tabuk kini bersanggo natok khai gore academy ni kelas 3 ni surai dapat surai damna borong ni lekha surumung jarawa borong जों काहामके जेकुनु सामंगो मायाके बं लाइफ फ्यूचर तामो अब जोंनो कासे लेसन दो बरंनि अटके नि बिसिंदो थाजिंगो सरायरंनि बदलनो हाय स्टूडेंट एसोसिएशन जतन 50 টাকা সরকার রেফাইটিও কা হ্যালো যতনে খাইছিও হাহাইনি খবরখিও চিনি সরাইবো সামসারাও মোসামफ्र যত মোসানি সেকানবো ইয়াখা খরকে জানাই পাইबो बरनो याखा खरावै बरनो आशीर्बाद मावनाय पहला सिगां साखाया जों सेंग्रा ख हानि मानसिनि जारा रतिनि पेरेंट्स फाइनाय आरो दर्शक फाइनाय बर गुदै तालमा सलिया हनाय आं मासमो एबं टिचारनि फाइजे कबंनाय नर सुबो इंग्रेजी एबं हिंदी बनो सादि बर सबसो फाया नांनाय तमा पार्टिसिपेशन नाय आरो नि जारा कंट्रोल खाइनाय कोऑर्डिनेटर कल्चर कोऑर्डिनेटर बबा जोगाजोग दंदि और जगह वो वन बाय वन के फाइनाल पर सेपरेशन रेडी तमानी बांगी गए साथलाई दे बनी लोगों लगे जरा खा गना हियाली रोनाय बना साइकिल खाके मारो या बो और जगह छात्र दल स्टूडेंट एसोसिएशन नॉट आवर स्टूडेंट बगे चिनि छात्र एसोसिएशन सन बरो खाताना वो कालेक्ट खाइनाय जेरो साखला जानाय ताबो बुमु हजर हता साथि जरानो संनाय चिनि प्रोग्राम ऑलरेडी कंटिन्यू वो 11टा जागा चला नांनाय और तो डिग्निटारिस नि अतिथि तंगो नगराय तंगो अदिगि नाहावो प्रोग्राम मासले रोनाय बनो नाहरै जतन और जरा पार्टिसिपेशन खाइनाय रिंजाक मानि लगरगन और मा फाइखलायनाय मा दैया पहिले सिगां मैनेजर साइड होगा और जने जरा नांनाय बनो ना मान हानाय धन्यवाद बनो जतन छात्र दल एसोसिएशन बरो ए हियालिना खाकाले खाइनाय एवं परवर्ती समय साखलाय रोनाय फालिताबो जों सरायबो साबसारनो या फाखराव इसा बरम रयना लायबाय जान बरम सा मानि पैसा रोंलांथाय होना ओ नाटकनि परे या फाखराव सरस्वती बिस्वा कलेज मोसानाय